बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायहरलायबाय सनाफोर नायलांनोलाय दिनैबो एसे दख'ना गाननानै गोजा जा फारसा लानानै गामियाव हाबा जानो ओंखारलांसैलाय आरोना देलायबाबो समायलाथावबो एसे दाफबनांगोन ना एसे देलायनांगोन मेकआप फुनाखै जेबो खाथियाव मानसि दं नामा होनदां मेकआप फुनाखै जेबो आंना बिदिनो आरो क्रिम एसे पाउडार ओमफ्राय बेखौ एसे नै सना लिंलाब गानबाय बेनोसै आरोना मा समायबावनो देलायबालाय बिमा बुरै जानानैलाय थेवबो एसे देलायसाबबाय हाबा जाहैनायनि खोथा नालाय गामियावनो आरोना हाबाया न' खाथियावनो बारा गोजान नङा खाथियावनो ओमफ्राय दा ओंखारबाय जोङो दा 3:30 जाबाय टाइमा थांनानै फैनोसै थाब-थाबनो फिसाजोनाबो टिउसन दङ नालाय ओमफ्राय फिसाजो उन्दैया उन्दुगासिनो दङ बे सिखारबाथाय थांसै आरोना दसनाफोर एसे देखायलांसै आरोना जोंनि गामिनि हाबाखौ माबायदि हाबायाथ' दानखांबाय दहायनो मन्दिरावसो जादों नामाथाय आंबो बारा मोजाङै खबर लानो मोनासै मन्दिराव जादों ओमफ्राय रिसिपसन दिनैनो हाबा दिनैनो रिसिपसन आरोना ओंखायनो थांनानै फैनोसै आं थाब-थाबनो ओंखायनो थांसै आरोना थाब-थाबनो गामिनि हाबा थांखानांगोन नङा होनबा थ' नायलांबाय था सनाफोर मा देखायलांनो हायो देखायलांसै जोंनि गामिनि हाबाखौ थ' नायलां ओंखारबाय नै जोंहा हाबायाव थांनो न' खाथिनि आब' आं थांसै खाथियावनोखा ओरै थाबायलांसै दुब्लि बारस'लांसै आब'नाबो BSF-आवनोमोन आरोना बेवाइया मालाय न'आव फैबाय दाना जमा संसार जानो मोनबाय मालाय बारस'लांसै ओरै बे गान दामनायावनो खोमा नामा बिजों ओंखारनो हागोन थैखाबाय हानहरगोन नामा बिमायंआ थांनानै नै जोंना दुब्लि बारिसो आयौ दै नै बिथिंनो ना बैथिं न'खौनो मिन्थिबावा हाबा जाहैगोनखौ आहा मानोमोनलाय जायना हाबा जागोन न'आनो मोननै आरोना न'आनो मोननै ओरैहाय खाथियाव मोनसे दङ ओमफ्राय ओरैजाय मोनसे दङ मिन्थिया जेराव गान दामनाय खोनादों बेहायनो थांसै बिराद गान दामखावगासिनो दङ दा भिडिअ लाबोनो हाबा लाजियाबा लाबोनोसै आब'नाबो BSF-आवनोमोन मालाय फैबाय बेवाइया पेन्सनाव फैबाय आरो दा मालाय ज' संसार जानो मोनबाय आहासो गैया माला फैगोन जोंनाबो बाथारबाय आरोना हारसिं संसार जानो खस्थ' जायोना आब' हारसिं थानाय बिराद खस्थ' जायो बिराद खस्थ' जायो ओइथिं खोनादों गान दामनाय नै मालाय लामाया बिथिं जाजोब्बाय देलाय गेजेरजों ड्रेन जोंनिथिंसो माला जाबावो औ जोंनिथिंसो लामायानो जानो रोंला बिल्डिं लथारहाय नै मालाय नै हाबाया नोंसोर सोरनिबा हाबा जाफैदोंमोन लेंहैदोंमोन फैनो मोनासै नैबे नानि उन्दैथारमोन ना हेराबा बे गोरलैथारमोन बिहामजो हरदोंमोन लाबोदोंमोन
लोगो मोनला जोब्बाय Salang dengan abo ang lengasi. जोंहा हौवा गोदाननि बिमा मादैया बेनो आरोना आं माने अरिजिनेल भइसखौ होनो हायासै मानो होनबा बिराद गान दामदोंमोन नालाय ओंखायनो आङो होनो हायासै आरोना सरि गाज्रि मोननाङा सनाफोर हाबा लागोनिफ्राय जों ओरैनो नायदिंलाबायनो थाबायनो ओंखारबोबाय न' खाथिथिं आरोना हाबा लागोनि न' खाथिथिं एसे नायस्रांनो फैफिननायबो जाया नालाय ओमफ्राय नै बाबुआ गावसिनि न' होननानै खोन्थादों आरोना सिनायखायो नालाय ओमफ्राय मिन्थियामोन न'खौ बिथिं होननानै ओमफ्राय खोन्थादों आरो गाव जोंनि न' होननानै थ' बिराद गान दामदोंमोन नालाय ओमफ्रायो माने रायलायनायखौनो होनो हायासै आङो न' खाथियाव जिरायफैबाय जों दसे हाबा लागोनि न' खाथियाव नै हाबाया ओरैजाय बेरायफैबाय ओरैसो फैफेरदों दिनैसो फैफेरदों नालाय ओंखायनो ओरै खना खनला नायनांजोबथारसै जोङो फैफेरनायानो जाया दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो गामिनिबाबो मायाबो उन्दै नालाय ओंखायनो ओंखारथ'नायानो जाया आरोना जेरावबो न' जाफैजोबथारबाय ओरैबो न' जाहांजोबबाय थेङाफारा गोलैबाय बिनिफ्राय थेङाफारा गोलैबाय ओंखाम जानोसै ओंखाम जानानै थाब थाब थांसै मोनाबायबो ओंखाम जानो नागिरबाय जों बेलासिबायबो मोनाबायबोमोन नालाय गथ' लानानै थाब फैनांगौ ओमफ्राय आंहाथ' दिनै समबार नालाय मिरामिससो पनिरजों जाबाय ओमफ्राय आब'मोना ओमफ्रायो मामि मोना जोंहा फिसाजोमोना अमा बेदर ना जाबाय बिसोरो बिराद गोथाव जादों आरोना संनाय खावनायफ्रा ओमफ्राय बिराद गोथाव मोनदों आङो ओमफ्राय नै जोंना दोरसिया बिमायंजों बाम जागासिनो दङ मोसादों बाजैमोना आब'मोना गामिनिनो आरोना बिसोरो गासिबो ज' मावलायलायदों मालाय बिरादनो आंहासो गथ' उन्दै दङ नालाय थांनाय जायासै मावहैनाय जायासै देनां फिसाजो देरबा आंबो ओंखारफानोसै आरोना ओंखारलायनांगौ मावलायलायनांगौ इन्टारेस्टबो खालायदों नै मालाय इन्जय खालामनांगौ ना थांनानै थासान्दियाव न'आव फैबाय सनाफोर जोङो ओंखाम जाखांबायबो फैबायबो आरोना जोङो थाबनो मानसिफोराबो बिराद भिर जाबाय मोनानानै बिराद फैबाय आरोना जों थांबा बारा गैयामोन ओमफ्राय जों न'आव सफैबाय थ' भिडिअखौ बारा गोलाव खालायला दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय दे लादो गोथावथारमोन नामा हाबानि ओंखामा
बे नुवाखै नै लेखा हाननाया सेस बुग्लुंजोबो